खुलुमबाय रायजोफोर दिनैहाय आरोबावनो आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे दखनानि गुबुन भिडिअ लानानै फैबावबाय बे भिडिअआवहाय नोंथांमोना नुबावनाय मा कालेक्शन आरो गोदान गोदान मा दखनानि डिजाइन दंबावो आरो भेराइटिज अफ क्वालिटीआव मोनगोन दै माने एखे डिजाइनब्लाबो मोनसे डिजाइनानो गुबुन गुबुन क्वालिटीनि सियाव दङ तो जायनो जेखौ पसन्द नोंथांमोना मोननो हानाय बे आंनि स्क्रिनाव होनाय बे WhatsApp नाम्बारावहाय नोंथांमोना मेसेज खालामहरनो हागोन आरो स्क्रिनशट लानानै सोंहरनो हागोन जेखुनु नेशनल इन्टारनेशनल गासैयावबो डेलिभारि जागोन आरो तो नायलांदो नै बेयो ओरैबादि मोजां मोनसे आगरजों दानाय बेयो नै नायनो हागोन माने सियाबो ओरैबादि स्मुथ मोजां आरोना बियो नायनानै लादो नै आगरा अन्थावथावनो बेनि कालार आरोबावनो नै बे मोनसे गोदान डिजाइन बाव तो बे डिजाइनखौ नायनानै लादो माब्रैबादि तो आगरफ्रा नायनानै ला नै बिराद मोजां समायना बिबारनि आगर आरो कालारफ्राबो नायनानै लादो बहुत मोजां आरोना बे सिनि क्वालिटीफ्रा गासैबो गुबुन गुबुन दङ तो नै बेयो माबादि नोंथांमोना नायनानै पसन्द जायोब्ला स्क्रिनशट हरनानै सोंहरनो हागोन नोंथांमोना नायबावदो नै बे गुमु डिजाइन आरोना बहुत मोजांनो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हानाय पूजा सीजन मानो होननानै बुङोब्ला अनलाइन डेलिभारि हरनाया एसे टाइमबो लायोना सप्ता खुंफा गाहाम लायो सहैनो तो उनावहाय जुदि लेटजोंहायसो बिहरोब्ला हयतोबा फुजायाव गाननो मोनाबो जानो हागौ बेनिखायनो जायनो नांगौ थाबैनो बिहरना लानो हानाय तो दामफ्राखौहाय आङो WhatsAppआवसो खिथागोन तो नैबे डिजाइनखौहाय ना दाखालिबो देखायखादोंमोन आं जोबबायमोन बेयो बे सिया जोबबायमोन आरोबावनो सफैबावबाय जायनो नांगौ बेखौहाय थाबैनो बिहरनानै लानो हानाय बेयो लिमिटेड पिसाव दंखायो दै जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनो लानो हानाय दाखालि जोबबायमोन बेयो सिया नै बे डिजाइनाबो जोबबायमोन तो जायया दाखालहाय सफैबावबा खोथाहर होननानैहाय गोबाङानो बुंहरदों थाबैनो नोंथांमोना जाय बिहरदोंमोन खायफाया एडभान्सबो होनानै दोनहरदों थाबैनो अर्डार होनानै लादो बारा गोबां गैखाया लिमिटेड पिसावहाय दङ दै गासैबो तो नायनानै लादो नै बेफोरखौबो मोननो हागोन तो नै नोंथांमोना नायनो हानाय बहायबो मोनसे आरोबावनो डिजाइन दै गुमु रङावहाय ओरैबादि मोजां आरोना बेबो तो जायनो नांगौ बिहरनो हानाय बे दान्दिसे सिगां देखायनाया बे एसे बेलेग डिजाइना आरो बे एसे बेलेग तो नै जायफ्रा बेखौ सोंहरदोंमोन ना बेखौ दाखालिबो देखायदोंमोन तो बेखौहाय आरोबावनो मोनफिनबावनायसै एभेलेबल जाफिनबावबाय जायनो नांगौ बिहरनो हानाय बेनि क्वालिटीया बेलेग दै बे माने एखे डिजाइनानो बे झुमकानिनो गोबां डिजाइन दं माने एखे बादि नुयो आरो सिफ्रा किन्तु क्वालिटीया आलादा दं आं खोथाखायो माने क्वालिटी हिसाबै एसे दामा एसे खम बारा इदि दङ आरोना तो बेयो बिराद मोजां क्वालिटी सिनि माने गानबानो दांबानो बुजिगोन आरोना बेनि क्वालिटी तो नै बेयो लाव बिगर डिजाइन तो सोरनो नांगौ बिहरनो हानाय बेबो एभेलेबल दङ बहुत मोजांखा कालाराबो नायनानै ला नै ओरैबादि मोजां आरो नैबे डिजाइनखौबो नायनानै लाबावदो ओरैबादि मोजां आरोना कालारा बेनो एकदम वायलेट कालार बादि आरोना बेयो कालारा तो नायबावदो नै बहाय बेयो मोनसे डिजाइन बाव दाखालिबो देखायखादोंमोन तो बेयो एभेलेबल जाफिनबावबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार हरनानै लादो पूजा सीजन मोनलायनाय नङाबा बहुत मोजां बेयो एकदम मोजांसिन सिनि सियावहाय बानायनायनि दै बे डिजाइना बेखौ नायबावदो नै बेयो मेहेंदी कालार ओरैबादि मोजां तो बे झुमका डिजाइनाव बानायनाय आरोना तो नायनानै लादो जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव मेसेज हरबानो जाबाय तो नै बे डिजाइनाबो आरोबाव एभेलेबल जाबावबाय नायबावदो नै माबादि रंफ्रा आरो डिजाइनफ्रा बिराद मोजांखा
बे ब्लेक झुमकायाबो नै ब्लेक कालारावहाय झुमका डिजाइनाबो एभेलेबल जाफिनबाय दाखालि बेयो गैलेमोन जाय सोंहरलादोंमोन सफैबा देखाय होननानैहाय नै नोंथांमोना थाबैनो अर्डार होनानै लानो हानाय लिमिटेड पिसावखा गासैबो नै बेखौबो नायदो ओरैबादि मोजां समायना बेबी पिंक कालारावहाय अन्थावथावनो डिजाइनफ्राबो बहुत मोजां ओरिजिनलावहाय बिरादनो मोजां बेयो केमेरायाव माब्रै मिथिया आङो नैबे गुमु डिजाइनखौहायबो नायनानै लाबावदो एकदम पुरा मोजां दै बेफोर माखासे माने जेया एसे दाम बांसिननि सिफ्रा दै बिरादनो मोजां आरोना हेन्डलुम पुरानो सिनि क्वालिटिफ्रा पुरा मोजां आरो बेफोरो नैबे कालारा नायबावदो कफि कालारावहाय जा मोजांखा डिजाइनफ्राबो बोरैबा मोजांखा बेने नैबेयो बाथ' कालारावहाय ओरैबादि मोजां नैबे आगर एरनाय आरोना फान्थाव कालारजोंहाय आगर एरनाय लरेसबो दं बेनो फास्रायावबो ओरैबादि मोजां बेयो नैबेखौ नायनानै लाबावदो बेनि डिजाइनफ्रा माबादि बहुतनो मोजां नैबेखौहाय पिंक कालारावहाय झुमका जाय सोंहरदोंमोन लानो थाखाय जोब्बायमोन दायो एभेलेबल जाबावबाय अर्डार हरनानै लानो हानाय पुजा सिजन सिफ्रा थोस्लाबलायनाय नङा दै नैबे गुमु डिजाइना एभेलेबल जाबावबाय गुमुआवहाय आरो बे डिजाइना गुमु कालारावहाय बेखौ नायबावदो नै बे रेड कालारा बहुत मोजांखा डिजाइनफ्रा दानि जा बिसर बिबार कालाराव देखायदोंमोन बे डिजाइनानो एखे डिजाइनानो रेड कालाराव जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बेयो मोनसे आरोबावनो बहुत मोजां डिजाइनफ्रा नायदो सिनि क्वालिटियालाय बहुत मोजाङानोखा बेयो तो नायगिरिफोर दिनैनि दखनानि भिडिअआ एसेनोसै जायनो नांगौ थाबैनो आंनि बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय नोंथांमोना स्क्रिनशट हरै सोंहरनो हानाय जे माबादि दाम मा बिदि नङा माने पुजा सिजन ना दा अर्डार होयोबाबो अनलाइन डेलिभारिसो जायोना आंना बेनिखायनो एसे सहैनो सम लागोन तो जेखौ पसन्द जायो थाबैनो सोंहरना लानो हानाय एखे आं बुंखायो बारे बारे माने एखे डिजाइनब्लाबो सिनि क्वालिटिया गुबुन गुबुन थायो दै